बसुमतारी जायनाखि बर' जातिनि सासे गोख्रों आन्दलन दैदेनगिरिमोन आरो बिएलटिनि फाउन्डार चेयारमेन जाय बिथांमोननि नेतृत्वआव जोंनि बिटिसिआ सृष्टि जादों बे संगठननि मोनसे समनि फाउन्डार चेयारमेन बर' जातिनि बिर पुरुष बिथांनि दिनै 29थि थैनाय सान फालिनाय आरो बेखौ बिथांनिनो गामि बे बंसिगाव ओनसोलाव फालिनाय जादों सिलागां मेमरियेल ट्रास्टनि बानजायनायाव आरो बेवहाय दिनै बयबो राजनितिक लिडारानो जा गुबुन गुबुन राजनितिक दोलो नेता बिपिएफ जा इपिपिएल जा बा बिभिन्न राजनितिक दोलो सामाजिक संगठन छात्र संगठन बयबो फैनानै बिथांनि खाथियाव मंखरसालियाव बिबार बावफैदों बिथांखौ सन्मान होफैदों श्रद्धा खालामफैदों मानो होनबा बिथाङा जोंनि बर' जातिनि सासे बिर पुरुष जोहोलाव बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि खस्थ'नि सेक्रिफाइस गाव गावनि जिबनखौ नाजालांनायनि गेजेराव सेक्रिफाइस खालामनायनि थाखायसो बर' जातिया बा बे बिटिसि ओनसोलाव थानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जातिफ्रा दिनै सामाजिक भाबै अर्थनैतिक भाबै बा राजनितिक भाबै दावगालांनायनि जा लामा बेखौ जों मोननो हादों आरो बेखौ होनायनि दिथा होगिरि लामा दिन्थिगिरि सुबुंफोरानो बिथाङाबो बर' जातिनि दैदेनगिरिफोरनि सासे होनजायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोननि उनाव बा गुरुदेब कालिचरन ब्रह्म बा गुबुन गुबुन नेतानि गेजेराव बिथाङाबो सासे होननानै बुंजायो फररानार आन्दलननि बिथांमोना लामा दिन्थिगिरि दा बिर पुरुषखौ सन्मान होनाया बयबो जातिनियाव थानाय दैदेनगिरि सात्र नेता बा संगठन नेता बयनिबो दायित्व बिथांमोनखौ सन्मान होनाय फुजिलांनाया बे लेखायैनो जोंबो BSUनि तरफनिफ्राय दिनै बिथांनि नैबे मंखरसालियाव फबनाय जायगायाव जों बिथांखौ बिबार बावफैदों सन्मान होफैदों जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्राबो हारि हिसाबै जों बिथांमोनखौ जाहाथे फोथांलांनानै बिथांमोननि आदर्शखौ जोङो जोंनि समाज दानायाव रायजो खुंनायाव हेफाजाब होलांनायाव जोंखौ मदद होयो बेखौ जोङो सन्मान होनानै फोथांना लाखिनाया गोबां दरखार दङ होमबासो जातिया थांगोन आरो बिथांमोनखौ सन्मान होनो लोंबासो जोंनि जातियाव आरोबाव गोबां भबिष्यतआव बिर पुरुष उजिबावगोन आरो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं बर' जातिनि थाखाय बिटिसि ओनसोलनि जोंनि सिमाङा दाबो जाफुंजोबाखै बे सिमांफोरखौ जाफुंहोनांगौआ फुलफिल खालामनांगौबा बिथांमोननि आदर्शखौ जों गोसोखांनांगोन बिथांमोनखौ फुजिनांगोन होमबासो जातियाव गोबां बिर पुरुष सम लायै सम उजिबावगोन गोजोन्थों नैबे सामार जुलाइ मान्थआव जिहेतु सामार भेकेसन जायो जोंनि क्लास 9, 10 बा हाई स्कुलफ्रा बन्द जायो हायार सेकेन्डारियाबो बन्द जायो दा बे मास मोनसे बन्द थानायाव जायफ्रा मेट्रिक परिखा होनांगौ दं बा हायार सेकेन्डारि फाइनाल परिखा होनांगौ दं बिस्रा गोबां क्लासा खथि जायो होनना बुंजायो दा ओंखायनो जों आगोलावबो गुबुन फरायसाफोर दरबायदि BSUआ जुलाइ दानावहाय कचिंखौ होबोयोमोन आरो मैया जोंना जेला जोङो बे जोंनि जा कचिं खालामनो गोसो जानाय BSUनि तरफनिफ्राय मेथ्स साबजेक्ट बा साइन्स साबजेक्ट बा इंलिश जे साबजेक्टफोरखौनाखि स्टुडेन्टफ्रा बुजिनायाव एसे गोब्राब जायो बेखौ लानानै जोङो जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ बा बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारखौ बिथांनो जनायदोंमोन बिथाङा बेखौ बिपिएफ दोलोनि PMB मिटिङाव सावरायनानै मोनसे डिसिसन लाबाय खारन बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनो माखासे बाजेट बा थाखा फैसानि गोनांथि जायो थ' बेखौ बिथाङा गनायथि होबाय मैया PMBआव आरो बे लेखायै BSUआ गुबुन आफाद बा संगठननि हेफाजाबाव पार्टी हिसाबै जोङो 10टा डिस्ट्रिक्ट जोंनि बिटिसि ओनसोलाव मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जेरावहाय मेट्रिक बा हायार सेकेन्डारिनि एग्जाम सेन्टार जायो बाहाय स्टुडेन्टफोरखौ लेंहरनानै जों कचिं खालामनाय जागोन बेनि बागैबो जों सिन्था खालामनानै हायो नामा कचिं सेन्टार खालामनायनि बेखौबो जोङो सिन्था खालामदों आरो बे इमिडियेट जागोन गोख्रैनो जागोन जुलाइ मासनि गेजेरावनो जागोन जोङो जोंनि फरायसालिफोरनो जनायनानै दोननाय जिहेतु माखासे जोंनि
स्टुडेन्टफ्रा गोबां खना खनला गामिनिफ्राय फैयो, साइकेलजों फैयो बा गारिजों फैयो, एसे उसुबिदा जायो। सामार भेकेसनफ्रा गोबाङानो एसे फ्रि बेनि थाखायनो जोङो गायनाय फुनायबो एसे जायो, खस्थ'बो एसे जायो बे बोथोराव, दैज्लां बोथोराव। ट्रेन्सपर्टेसननि सुबिदा खालामनाय होनायनि खोथाखौबो जोङो रायज्लायनाय जाबाय। बेजों लोगोसे लाइट रिफ्रेशमेन्ट, जिहेथु गोलोम बोथोराव थाइजौ खान्थाल बायदिसिना जानाय जायो, ओंखायनो जुइस थुइस बिदि होनायनि बेब'स्थाबो खालामनाय जागोन आरो। मास्टारफोर हमनानै जायफ्रा साइन्स साबजेक्ट, मेथ्स साबजेक्ट बा इंलिस ग्रामार फोरोंनो गोरों, बिसोरबायदि मानसिखौ जोङो माखासे हायार खालामनानै एसे फैसा रेमिउनारेसन दरमाहा बायदि होनानै मोजाङै फोरोंनाय जागोन आरो, जाहाथे जोंनि स्टुडेन्टफ्रा हायार सेकेन्डारि परिखा बा मेट्रिक परिखा होनायाव लाबालाब जायो, मोजां जोंनि बिटिसि ओनसोलाव रिजाल्ट लाबोनो हायो। बेनि थाखाय जों बेखौ सिन्था खालामनाय जादों आरो। बे मासावनो जागोन। जोङो मेकानिजमखौ बानायगासिनो, फार्स्ट उइकसोनि गेजेरावनो जागोन मथा मथि।